नों मा खालामदों दे? आङो बिबार सुनो नामायदों। मा बिबार? बे बिबार। नों मा होनो? बेखौ मा होनो? देउलिप। जाबाय। गगनायहां। बेलाय जाबायथ'। गहांहां नुवाखै न'। मानो? सोरखौ आंखौ? मानो? नों मा खालामदों दे? नोंबा मा खालामदों? मोजां नुवाखै नै बिदि जायो। नों मा खालामदों? नोंसो मा खालामदों? बिबार थुनायखौ नुवाखै। आइदिलै साबाय। मा बिबार? मा बिबार इयो? मा बिबार दे? आंथ' मिथिया नोंसो मिथिगौ। मा बिबार? मिथियालै।